आयै आंखौ समायदों दा समायनायालाय समायखादों आरोहाय ओमफ्राय बहाथो थांनो ओंखारदों थांनायानो लक्ष्मणआ थांनो लिंहरथारदोंलै आयै दा फैगासिनो बियो फटक साफायनो थांनोनो नों थांफानो मा लक्ष्मणआ लांफैनो नागिरदों बे गथ'आलाय बिमा एसेबां बुंनायावबो मानो मानिदिया होमबा नानिजोंल' फैनोनो नागिरबाय थायो मा जाखोलै आयै मा सानाखो थांफानो फटक साफायजानो बैसागुनिनोलै आयै मालाय थौ थांनोबा ओंखारदे आराम देलायै थां आइ थांनोथ' ओंखारदों लक्ष्मणजों दा बिमाया आरो मिन्थिबावबा मा गाज्रि मोनानो आरोबाव नोंखौ दाय होखानायखा बेहायलाय मा गाज्रि मोननांगौनि खोथा दं दे आयै आरोबा गावसो फैनो ओंखारदों आंथ' थाङा होनदोंमोन थेवबो थांथारोबालाय आंहाबो बैसागुनि मुङै थांनो ओंखारबाय आरोलै न'आव थास्लायस्लायनो आयै थेवबो आइ लक्ष्मणजों बिदि बेरायबाय थायोब्लालाय बिदि बिमाया सन्देह खालामबाय थाखागोन ना ओमफ्राय मोनसे खोथा बुंलाय दे आयै आं लक्ष्मणखौ माना खालामो जोंनाव फैनायखौबो बादा होयो अब्ला बे फैथारोबा आं मालाय फैनायखौ आं मा बुंबावगोन दे आयै हो मोनसे समाव बेबो आंखौ ओरैबायदि हेल्प खालामदों जायखौ आं सुख'नोनो हाया बिनि आंखौ हेल्प खालामनायखौ होमबा गाज्रिथारबो मोननो हाया आङो मा बुंनांगौ दे औहाय जारलायाथ' बेनो नङाबाथ' दे आयै बेफोरबायदि गाज्रि मोनलायनानै थाबाय थायोबा जिउआव मालाबाबो आवगायनो हाखानाय नङा आरो एसे एनै सासे सानैयालाय बिदि बुंखागोनखा बेखौलाय मा खोनासंनानै बावगारबानो जाबाय नङा होमबा जेसेनो गोसोखौ गाज्रि लाबाय थागोन ना गोसोआलाय बिदिनो गाज्रि जालांबाय थाखागोन दे आयै नोजोरिया नायनायखौ सोलायबानोथ' जाबायमोन ना आंबोथ' लक्ष्मणनि हिनजाव जानो थाङाखैना जास्ट फ्रेन्ड्स आयै मिथिगौ ना जों खालि लोगोल'सो बेखौ आं मिथिगौ आइ लोगो होननानै नाथाय हनै खायसेया नुग्राफ्राथ' बेलेग बेलेगसो भाबियोना भाबिथोंलै आयै भाबिथों जेबो नङा भाबिनो हो मा भाबियो भाबिबाय थानो हो दे अब्लालाय आइ नोंल' खुसियै थानो नाजाबानो जाबाय लक्ष्मणआबो गाज्रि गथ' नङाहाय आइनि मोजाङानोथ' गोदोनिफ्रायनो आं मिथिबोनायखा नोंनि हाबानि सिगांनिफ्रायनो औ आयै मोजाङाथ' मोजां दासो आंबो बुजिबाय गोदोथ' आं एसे मानसिखौ गाज्रिसो नङोमोन र' मोद्लाबा मोनथारोमोन आं दे होमबालाय दा ओंखारलांबानो जाबाय बिदिबा फैबा औ दे आयै बुंग्रायालाय बुंखागोनलै आयै नों मोजांबाबो गाज्रिबाबो बुंजाखानांगोनखा हाबा जानानैथ' फैबाय र' दा फिसायनि न'आव नाथाय न'खौनो जि गोसोखांबाय थायो आङो बेहायथ' एसे एडजास्ट जानोथ' सम नांगोन समजों लोगोसेथ' गासैबो थिग जागोन नाथाय नायनोसै आइयाबोथ' माथो बुंबाय थायो बिदि लाबोआखै जोंहा आइ आफानाव एसेबां फैसाथ' गैयाना मोनथिखायोआनोमोन थेवबो हानायमानिखौ हरगोन बुंखादों नाथाय नेनोनो हाया बायदि खालामथारबाय आइया आंखौ माबा सोंलाबाय थानो नागिरो बाजै जुलि हारसिं बाहाय मा सानबाय थादों आदा सोमखोरखौसो सानबाय थाखो ना न'खौसो गोसोखांखो सनालि आङो नै माबा न'खौसो गोसोखांदों आइ आफाखौ बिरादनो जों हिनजावफोरनि खाफालबाथाय बिदिनोसै आरो न'खौ गारना फैनांगौ जायोना गोसोखांबाय थाफ्राङोलै फार्स्ट फैजेननायाव जेन'बा बांसिन गोसोखाङो औ बाजै नों जोंनाव गोदानसो दाना दायो ओमफ्राय न'खौथ' गोसोखांगोन आंथ' आंनिखौ सानबा सिन्थासो जायो आंबो मारै थाहैगोनथाय बिहाव बिखुनजोनाव देनां औ नानि बाखि ओमफ्राय नों क्रिम गोदानखौ फुननाया माबायदि मोनदों आं नोंनो होनाया बाजै फुननायालाय फुनबायमोन ओमफ्राय सिथरफोरखौ एसे खम जानाय मोनदों आङो मोखाङाव सिथर जासोदोंमोन ना मोजांथ' क्रिमा आङो बेखौ फुनबाय थागोन र' मोजां जायोबाथ' दे मोजां नानि नों बहाबा थांनो ओंखारदों ना माथो आङो दखानाव दसे थांना फैनोलै बाजै माबा ब्लाउस सुदोंमोन ना बेखौ लायना फैनोसै माबायदि जाखोबा बैसागुआव गानथारनो नांगौ आंनो ए बिदिबा नै आंनि गांसे ब्लाउस दङ ना बेखौ एसे सुख्रेब होनानै लाबोलाय गिदिरद्राय जादोंहाय हाबायाव मोननायमोन नंगौ दे जागोन बाजै हरफाबानो जाबाय ओमफ्राय आइयालाय न'आव नुवाखै माथो आइया बे खाथिनि माबा बाजैमोनाव थांदोंहाय दा फैगोनदां साहा लोंबाय थांबाय देवानि जाबाय आइया आरो नों फैनानै रासिन देवानि जाबावसिगोन बियो ओमफ्राय नों हारसिं थानो बायाखै बाजै बायोबाथ' आंजों थांफानो हागौमोन दाथ' आइयाबो गैया नै बाया दे नों दा फन खालामखादोंमोन दा दसे उनाव सफैसिगोननो नों दा सोमखोराबो औ जागोन होनबालाय आंना दिनै जि आलु फाजाखौ जानो बाथारदोंहाय बाजै आङो दा टमेट'खौसो सिफ्लेनानै जाफिनसैहाय बोरैबा मोनथारदों थावनि जानोनो बाथारदों मानोबा गेस जादोंदां गावहा सिंग्रा माबा माबिखौ बारा जायोना जानाङा नानि बेफोर देहानि थाखाय थिग नंखाया आं बे बाहेरानि फास्टफुडफोरखौ बिराद जायोना बेयावनो एसे बोरैबा मोनो आरो थेवबो गारालै गोथाव मोनोजे दे एसे बरिया फस होलाय ओमफ्राय मिनिदे
아니 락시먼 마바지도 타보난고 자크데 안도 가시브 रोखोमनिनो खेबजोबखाबाय माथो थेवबो बैसागु मोनखाबायलै दिनै सलिड नुदों माथो थुनथुलि नोंखौ नोंबोजेना 락시먼 मा गोसोखाङोथाय आंथ' ओरैनोसो दंमोन दे न'आव गावनो बुंबाय फट'शुट लाहैनो दसे सम होननानै न'आव ओरैनो थास्लायस्लायना ओमफ्राय नोंथ' माथो फट' खेबनायाव बिराद मोजां मोनथारमोनलै आगोलाव मोजांथ' मोनोमोन र' नाथाय दा गोसोआनो जालायलांलालै आंथ' जेबोखौनो खालामनो गोसो जायाखै बैसागुबाबो दे एसे थाबावलाय बरियानो एबार हले आं हाथाय दिन्थिलाहाय दिनै थारैनो जोबोद मोजां नुखादोंलै थुनथुलि ओमफ्राय नोंनि खानाया एसे गोलाव मोनबाना साबसिन नुबावगौमोन दे आइ खानाय गोलाव नांलायगौ आरो आंना खानाया लामब्रे बिदिनो मोजां दे जेरै दं एरैनो मालायजों दार'जो दे नों आंखौ 락시먼 मिथिबायना ओमफ्राय आंना समाया आरो बिदिजों समायलै मानो समाया जानो दे र' खेबनि आङो बरिया होद मामा फाव खिन्थायोब्रा दे जाबाय दे एबार सानैजोंबो मोनसे लानि अरे 락시먼 आंखौ एकदम बोरैबा नुथारदों माथो बोरैबा नुवा दे मोजांसो नुखादों ओमफ्रायनो मोजां नुदोंल'सै नोंना ओमफ्राय गाज्रि नुदों जाहैया आरो मारै नुदों बेखौ खोन्थाथारनांगौब्रा मा मोजां नुदोंल' आरे मोजां नुदों नालाय मोजां नुदों माथो गाज्रि नुदों जानांगौ दे ओमफ्राय 락시먼 फट'आथ' जोब्बाय जोंनिया आंबो नोंखौ थिगसे बरिया खेमसै ने एबाराव नांलायला दे आंना जायो जेरैबाबो सेल्फि लाबानो जायोलै गावहा ओमफ्राय आंखौ मोजां खेबबाय गावहा सेल्फि लाबानो जायोबावसैलै गावनो लिंबोबाय खेबगोनब्रा मेम'रि थानांगोन ना माब्लाबा नायफिनो जोंहा ओरैनोथ' लोगोफ्राबो गोदो लोगोफोरजों आं खोथामान फैयोमोन बे बेफोरबायदि फट' खेबनो नाथाय मा खालामनो ग्रुपआ माब्लादि सोरबा हाबा जाबाय सोरबा बिदि फ्रेन्डशिपआ बारा गैला गावस्रानाय बायदि जाजोब्बायलै दा आरो गावबागावसै समखौनो मोनलायलायलाबा औलै थुनथुलि कलेज टाइमाल' एसे बेस्ट जाखायो दा बिनि उनावथ' आरो कलेज जोब्बा गैला दे आरो गावबागाव लाइफआव बिजि जानानै थानांगौ जायोना नों थानायखायसो दे 락시먼 ओमफ्राय नोंनाबो बिमाया बादा होयो आंखौ लोगो हमनो गावहा स्रेट फैखुमाबाय थायो मालाबा आंखौ जि दाय होफैबावबा गैला दे मा होनबावगोन आंनि आइखौलाय बिराद गिथारबाय नामाब्रा नोंलाय माथो बुंबाय थायो आंनो गियाखैबा नों मानो गिनो नङाब्रा 락시먼 नोंनि आइयाबो मोजांनि थाखायसो बुङो आं जाबाय हाबा जाखांनाय नालाय आरो बिदि माने दा हौवाजोंबो गैला नालाय एसे बोरैबा सन्देह खालामो खोमा दे आंखौ नों हाबा जाखांनाय जाखाङि बेफोरखौलाय मानो आंनो दिनै बेफोरखौलाय मानो आंथ' नों हाबा जायैनि सिगांनिफ्रायनो नोंखौ सिनायखायोमोन ना बेखौलाय आइयाबो मिथिखायो बाखि बे मा सानो गावनि गोरोन्थि साननायसो बेफोरो आच्छा नों मानसियानोथ' ना खोन्थामारदो दे नोंना गार्लफ्रेन्डआनोथ' दंमारना गैमारा खेबसेबो खोन्थाखाया दे थुनथुलिनो एथ' लोगो जायो बन्धु ओमफ्राय मानो खिन्थाया हो बेखौबो लिंहरदोब्रा फट' खेबनोसै बरियानो नोंसोर सानखौ एकदम कापाल फट' खेबना होगोन आङो लिंहरदो फन खालामदो देयासो गैयालै थुनथुलि सोर थानो आंनालाय माबा लावदुम दा नोंसिनि आइयाबा मा बुंगोन जोंखौ आइयाथ' मा बुंनो जेबो नङा दे नों गिनो नाङा गासैबो बेफोरबायदि हाखु दाखुयै जाबायना गनायगोन दे आइया गनायबाथ' मोजां अब्लाबो नोंखौ मानो बिदि खालामखो होनना बुङोब्ला मा जवाब होगोन आइनो फावदल नों मानो एसे टेनसन लादों र' आइखौ लिंहरनि आङो आरोथ' बिहामजो लाबोबाय आङो न'आव आइयाथ' खुसियानो जानांगोन ना फारसेथिं नोंनि आफा आइमोनखौबो आं बुंबोखानाय नोंखौ आं मोजां खुसि लाखिगोन आरो बेफोर प्रब्लेमखौबो आङो थिक खालामजोबगोन होनना न'आवबो नोङो सिरिल' था आं गासैखौबो माबाजोबगोन दे रायलायजोबगोन आइजों न'नि मानसिजों दे होमबालाय लावदुम आइखौ लिंहरनि र' खामानिसो मावदोंदां बियो आयै आयै नायनाय जोंनाव सोर फैदों ओरै फैथ'नाय हा माथो जाखो आबा लावदुम आं खामानिसो मावदों माखौथो गाबज्रिखावबाय थाखो नोंलाय आइलै आङो जोंहानाव सोरखौ लाबोदों नायनाय सोरखौ माने आबा आयौ फावदुर नोङो हा फावदुर नोंनियाथ' हाबासोमोन ओमफ्राय आबा लावदुमहा नोंलाय बोरै हिनजाव गोदानखौ लाबोखो बेयावलाय आं बुजियासै हिनजाव गोदानालाय जोंहानावसो मानो फैखो आबा लावदुम नङा आं बुजि मोनासै आफा आयै नों जेखौ नुदों बेनो सैथो नों दा मा सानो माने मा बुंनाय जादों बेलाय नों हाबा जानो थांनाया हिनजाव गोदानखौसो जोंहानाव मानो लाबोखो नोङो आइया दा आंखौ खासिसो मोनगोन नामाबा आरो जोंखौ न'आव हाबनो होआबा मा जागोन
आयै आङो पाउदारखौ हाबा खालामनानै लाबोबाय मा औ आयै दा बियो पाउदारा नोंनि बिहामजो मा होननाय जादों बेलाय आफा नों हाबा जानो थांदोंमोन ना पाउदारखौ हाबा खालामनो थांदोंमोन हा बिनि हाबायाव गावसोर स्राय हाबा खालामना लाना फैबाय बिखौ आयै नों खोथाखौ बुजिनो नाजा बाथ्राया एसे उल्थां फाल्थां जादोंमोन हाबायाव बिनि थाखाय आं बेफोरबायदि हाबा खालामनांगौ गोनां जादों नोंहालाय मानो हाबा खालामनो गोनां जाखो आफा हाबा जानो थांनाय मानसिया बेफोरबायदि मालायनि हिनजाव जानो गोनांखौ नोंहासो बोरै हिनजाव खालामनो लाबोखो आरो ओइ फाउदुर नोंहा गुबुनजों थांनो गोनां आंनि फिसालाजोंसो बोरै स्राय खारबोफाखोहाय बोरै फैफाखो बोरै आंनि आफानिसो बिसि जाफैखो आं बुंदों बे हाबाया बोरै जानो मोनखो आंनि जेबो पारमिसन लायालासे नों बोरै हिनजाव लाना फैनो हाखो आफा बेबो आंनाव सोङालासे जेबो माबा खोन्थायालासे बेबो जायनि हाबा जानो थांदों बेखौसो हाबा खालामना लाबोबाय बेबायदि मा उसुबिदा जादोंमोन नोंहा आयै बेयाव माबा लावदुमनि जेबो गोरोन्थि गैया गासिबो गोरोन्थियानो माने ओइ हिनजाव नों बेहाय आंनि फिसालानि बिहामजो जाफैनानै आंनि बिहामजो जाफैनानै नों आंखौ आरामसे आइ बुंगोन आं नोंखौ बिहामजो गनायगोन नामा मासे गोसो गाज्रि हिनजावहाय नोङो गुबुनजों थांनो लागाया गुबुनजोंसो खारबोबाय आयु आयु नङालै आयै नों बुजिनो नाजादो एसे हाबायाव एसे प्रब्लेम जादोंमोन उसुबिदा जानायलाय आंनो पाउदारखौ हाबा खालामनानै लाबोबाय गैयाल' होनबाय थायोब्रा लादो सासे गार्लफ्रेन्ड बाराबा बै दाख्लै गेस टेंकि लानानै होलायलायनायाथ' नङा मा बुंदों नो थुनथुलि नों आंखौ बहाय नुनाय नुदोंब्रा आङो नुदों गावहा मालाय खथ्थ'बा आरामनो गेस लायलायलायना होदों खोमादां थगायनो साना दे मोनथियो थुनथुलिनाबो मेगना थाइब्रै दं खोमा दे आइया नुमारदों नामा नों आंखौ आं बुंबायना आंनि मेगना थाइब्रै नुयो जेरैबो आंथ' गम मोनखादों नोंनि गार्लफ्रेन्डानो जागोनदां होननानै देब्रासो नामा मामार खोन्थामारदोना नंमारगौदा नंगौ नङालै थुनथुलि सासे लोगोनि गेस जोबदोंमोन बे माबाया खनसे जों लोगो मोननाया अखाफोरमोनना गेसानो जोबना दंमोनलै अखाफोरसोमोन आरो बियो औ अखाफोरसोमोन नों मोखां नुवाखै आरो नोंखौल'सो नुदों मोजां सिनायहराखै दे हिनजावखौ अखाफोरजोंबो जोबोद क्लस खोमा ना नोंहा मालाय बेबायदि नङा माने जास्ट लोगोलै थुनथुलि बाखि आरो जि माबा माबि बेफोरखौ दा सान आरोना साननो नाङा बेखौनो आंहा ओमफ्राय नों मानोथो माथो होआखै नुदोंबालाय जाम्बिनो माथो होबानो जायो आंथ' नुफ्लाङाखै र' नाथाय नोंथ' नुदोंमोन ना थेवबो आरोलै आंहा बोरैबा नांबाय आंहाबो दस्राथिं बिजिमोन बेखायनो माथो होआसै दे नोंबो बिजिमोन ना नुबा रायलायनांगौब्रा थुनथुलि मानथो रायलायाफालाय माने आरोबा गामिनिखा ना इयो फावदुराबो माखौथो गाज्रि मोनखो बेथ' नोंबो सिनायखायो बेखौ सिनायनायखायनोथ' बुंदों बेबायदि गुबुनखौ गोसोथोनानै आंनि फिसालाजोंसो खारबोफानाया बे माबा मोजां जाबाय नामा आरो बेखौ बिहामजो बोरै गनायगोन आङो गनायदो आयै गनायनांखागोन मानोना आं हाबा खालामखाबाय दा नोंनि बिहामजोबो जाबाय लाना फैखाबाय आङो आयु आबा नों बिमानि बारगा बेफोरबायदि खामानि मावनो हाथारबाय होमबा हायाबाबो हानांबाय आं आयै उफाय गैया फावदुर आइया एसे दा बारा बुजिथ'वाखै नाथाय नों टेनसन दाला बारा बुजिनो माने आं बुहुद बुजिजोब्बाय आबा नुनानै खोनानानै दायो आरो आं आसरित मोनबाय नोंखौ आरो आं बिहामजोखौ बेफोरबायदि न'आव सोनो हाया आइयाथ' जोबोद गाज्रि मोनबाय माथो जोंखौ आरो नोंनि नोमा नोम्फाया बोरै बिदि आंनि फिसालानो हरफालाबायनो हाखो नोंखौ बिदि जाया आबा बेफोरबायदि जाया जायख्लं मिथिगौ ना आं नोंखौ जा गोसोखांबाय दंथारोमोनलै ओमफ्राय नों जे बुंदोंमोन ना बैसागुनि दख'ना बायना होगोन आङो सानगासिनोमोन दख'नाखौ माबायदिखौ लानो एबाराव नाथाय एबार खनसेयावना नों फसायनाय बायदिखौसो लासिगोन आङो नंगौना दख'नाखौथ' आं बायना होगोनलै उरायना नाथाय एबार बैसागुआ आं नोंसिनावसो थांनो जोबोद गोसो जाथारदोंमोनलै जोंनाव औ नोंथ' बुंदोंमोन माथो बैसागुहालागै आंखौ नोङो नोंसिनाव बेरायनो लांगोन होननानै आंबो नोंसिनि बाजैखौ नायनो लुगैदों नोंसिनि आब'खौबो नायनो लुगैदों नुफेराखैना नुयोब्ला लोगो मोनोबा एसे मोजां मोनगौमोन आरोलै ओरैनोबाबोथ' सानसे नङा सानसे मोनथिखागोन ना बिसोरबो जोंखौ मोजां मोनलायो होननानै आरोथ' बे यार ओरैनो बुंफ्लानायखौनो नंगौ सानथारलायबाय बियो नोंखौ लांनाय माने मुसिबत आं बोरै लांनो दे जोंहानाव ओरैनोबाबो आं नोंखौ गोसोथारखाया एसेल' गोसोफ्लायो माने टाइम पाससोलै मिथिगौना जायख्लं दा नोंखौ लांथारबा मा सानगोन आंखौलाय आरो माखासेफोरा खोनाहोयोब्ला आंनि माखासे बयफ्रेन्डफोरा माने माब्लाबाफोर लामायाव लोगो मोनबा माथो होनांगौना आंथ' सिनायनायबो नङा माब्लाबा लोगो मोनफ्लांबायबा बेखायनो मोनथिखानायाबो एसे मोजांखा आरोलै ना मा होनो उरायना
औ जायख्लं थांजायोना मानोथो थांजाया जानो अके होमबाना बैसागुआव आं थांगोन नोंसिनाव थांनायाथ' जेबो नंलामोन नाथाय जायख्लं आब' बाजैमोनादि नोंखौ जोंहानाव बिदि थांलायबा लोगो होनना बुंबाबोथ' बिसोर जेन'बा एसेबाबोथ' हमनो हागोन ना अब्लानिया नोंनाव बायदि बायदि कुइसन सोंबोला नों मा जवाब होगोन जोंहानि आब' आरो बाजैयाथ' बिराद सिरियास ना बोरैबा जुदि आरो नोंसिनि न'नि फेमिलिखौ बिदि बोरैबा सोंलांबा नोंबोथ' आंखौथ' खोन्थानो हायाखैना नोंबो न'आव जोंनाथ' जेबो बिदि नङालै उरायना नों थाङोबालाय आं दानोबाबो लांनो हायो लोगो होनना बुंबानोथ' जोब्बायना आरो बायसान्सनि थाखाय बुंथारनांगौ जायोब्लाथ' बुंथारगोन ना नोंखौ मोजां मोनो होननानै थै बालनि माबा बोरैबा मानसियानो बोरैबाथारलै जेबोखौनो मोना आंहासो प्रब्लेम जागोन ना औ जायख्लं खोन्थानायालाय खोन्थाखाबाथ' मोजांसो आंनो नोंसिनि न'नि बिहामजो जाखागोनबालाय औ उरायना जोंहाबो आइया जेबो सानखायालै बांद्राय बिदि एसे एनै माबा माबि बुंगोन बाट बेबायदि गाज्रि बुंखाया बुंनांगौबा आंखौसो बुंगोन बियो खालामनांगौ दे जोंनावबो थांनो बुंथारखाबाय बियो आं नोंसिनाव थांनो लुगैदोंलै खेबसे उरायना लांदोब्रा आंखौबो बेरायनो नांगौबा आङो जेबो बेबायदि जाग्रा लोंग्रा बेफोरबायदि नांलायलायाना आंनो जास्ट बेरायनानै फैगोन आङो खेबसे रायलायनानै फैगोन नोंसिनि आब' बाजैया जुदि सिरियास माबा खोथा सोंबाबो आं जवाब होगोन दे जवाब होगोन आं जेबो टेनसन लानांगौ गैया थै माबा बेबो मा खोथा लानानै जे जिरायखो ओरैनोबाबो दख'ना गोदानबो मोनथारगोन रागाबो जोंनो हाथ'थारा जागोन दे सना ओमफ्राय रायलायबायल' थानोसै आरो नोङो आं दख'ना मोनसे बिराद किउट फसायखादों नोंबो नायदो बेखौ आं खिन्थानो दे बिनि सिगां मोननैसो फट' लाग्रोदो दे आंखौ मालाय खथ्थ'नो फट' लानो थांसोदों लोगोफ्रा आंखौबो लेंदोंमोन आंसो थाङाखै नोंजों रायलायनो होननानै जागोन दे खि बिदिबालाय आंनो नोंखौ दोनलांगोन ना फट' लानोबाबो ओमफ्राय बेहायनो मोननैसो लानोसै फट'खौबो बाखि आं नायगोन दे नों माबायदिखौ फसायदों होनायाथ' आं होखागोन ना बैसागुनि मुङाव मोनथिगौ ना उरायना आङो आंनि होनाय खरसानिफ्रायनो होगोन दे नों दख'नाखौ बाखि बन्द'बस्त जागोन बे माबा मोनसे ओमफ्राय सना नोंना फैसायाथ' दाबो इदिनो दंखायो दाना जेबो बांद्रायथ' बिदि बाहायाखै आङो मोजाङैनो थिनानै दोनदों जागोन माबा मोनसे लाखि गासिबो पारफेक्ट जाजोबबा उनाव खोन्थागोन दे आङो मिथिबाय ना आङो सानखादों सानबायानो दंखायो स' सुइटखा सना नों थारैनो आंखौ जोबोद मोजां मोनमारो दे जायख्लं नोंबोथ' न'आव रायजागुलायोना आंखौ लोगो हमनो फैबा ओमफ्रायो नोंबोथ' आंखौ बिराद मोजां मोनखायोना औ सना जोंनि मोजां मोननाया बेफोरबायदिनो थाबाय थाथों दे रावनिबो नोजोर दानांथोंलै